नै नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय जों प्रिपेरेसन जाबाय दा नेक्स्ट प्रजेक्टआव जों बायदि बायदि खामानि इउज खालायगोन नै दा जों जेरैबायदि थैसाम पार्टखौ रायजोफ्रा जोंखौ माने नायनानै हेफाजाब होदोंमोन बेबायदिनो जोंनि 2025 आव ओंखारनो गोनां जिथु मुभि बेयावबो सापर्ट खालायगोन होननानै आं रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै थाबाय जे आंनि मुभिखौ नायनानै रायजोफ्रा जेरैबायदि अनसायदों फैगोन दा अनसायनायनि थाखायनो आं नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों दा नोंथांमोनानो थिग बेबायदिनो जेरैबायदि थैसाम 2 मुभिखौ रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन नायनानै हेफाजाब होदोंमोन बिदिनो जोङो दा नै आरो गोदान सिस्टेमनि जों नोंथांमोननो टेकनिक देखायनो नागिरदों बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायनाय आंनि नायगिरि बिथांखौ आं साबायखर बावहरदों बिदिनो जों अनसायबाय था जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायबाय था बेनो आंनि बुंनो गोनां आं जों फिल्मनि नामखौ दा खोन्थाथ'वा खिन्थु दा जोंहा शुटिंआ स्टार्ट जाबाय आरोखि रिलिजखौ माला खालामनो सानदों रिलिजआ जुलाइ माने फैगौ जुलाइआवनो माने हल रिलिज जागोन जोंहा थांनायाव जों जेरैबायदि जोङो 11टा माने 14टा हलाव रिलिज जादोंमोन एबार बांसिन हलावनो रिलिज जागोन आरो दा खोब रायजोफ्राबो गुबुन गुबुन जायगायाव देखायनो हायिनि थाखाय एसे दुखु मोनदों बेनिफ्राय जों नाजागोन आरो नेक्स्टआवबो जोङो बांसिन हलाव देखायनो थाखाय सिस्टेम खालायदों आरोखि गोजोननाय थाबाय रायजोफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमबाय लवगwpwr नोंसोरो दानसे सिगाङावहाय भिडिअ नुखांबाय आरो ना आदा रबिनि दा मा होनो बिराद मोजां सलिड भिडिअ माबा मा होनो फिल्म फैगासिनो दङ नोंथांमोना उनावहाय नुनो मोनगोन आरो ना ओरैबायदि साउथ इन्डियाननि बायदि ओरैबायदि मोजां मुभि फैगासिनो दङ अन्नानै नोंथांमोना आदा रबिखौ जाय मोजां मोनो जाय माने अनो बा मोजां मोनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ओरैबायदि मोजां फिल्म फैगासिनो दङ नोंथांमोनहा नुनो मोनगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखौनो फोरमायबाय आरो ना